गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ रिएक्सन खालामगोन आं एपिमिक्स 9 चेनेलाव रस्टिं भिडिअ होदोंमोन आंनि फारसे स' बेखौनो आङो रिएक्सन भिडिअ बानायगोन आं सानो बिथांनि पिस्तलजोंनो आङो बेखौ शुट खालामगोन बेखायनो खालामबाय आङो बिथांनि गानखौ यूज खालामनानै गान फोर देने के लिए उसके गान को यूज किया है सो देखते रहो आप लोग खुलुमबाय दिनैनि गोदान एपिसोड नोंथांमोननि आदालताव आं ओरैबायदि सासे पर्न स्टार सरि रोलाय मा बुंगोन नोंथाङा पर्न स्टार ओहो नोंथाङा माने पर्न एडिक्टेड बेखायनो पर्नल' फैखो गैया फिल्म स्टारखौ बरायनानै लाबोदों जायनि जिउआव गोबां कन्ट्रभार्सिजों साग्लोबजानाय आरो बिथाङा सासे ओरैबायदि मानसि बिथाङा गोरोन्थि मावदोंमोन आरो लोगोसे रायजोफोरा नोंथांमोना गोबां अननायबो होदोंमोन मा बुंनो अरे कहना क्या चाहते हो बे गोरोन्थि मावनाय खोथाखौ आंबो मिथियो नोंथाङाबो मिथियो आरो सारा बर' मानसिफ्रानो मिथिखाबाय जे आं गोरोन्थि मावदोंमोन बेखौ आं हाजारनिबो बारा बुंखांबाय जानांगौ स' नोंथाङा जे बुंदों कन्ट्रभार्सि बे कन्ट्रभार्सिया बे नोंसोर बायदि माखासे गासिखौबो बुङाखै दे आरो दा बेयावबो क्रिटिसाइज खालामलायगोन माखासे बर' इउटुबारफोरानो कन्ट्रभार्सि क्रिएट खालामदों ना जेनेबा आं भुल मावदों आं स्वीकार खालामखाबाय बेनि उनावहाय आंनि निमाहाबो बिखाबाय स' नोंथांमोना निमाहा होदों होआखै आं बेखौथ' आंनि कमेन्ट बक्सफोराव बा आंनि मेसेजेसफोरावथ' आं मोनखादों ओमफ्राय बेनि उनावबो नों बायदि मानसिया मालायनि मोजांखौ नायनो हायो मानसिया बेबायदि कन्ट्रभार्सि क्रिएट खालामबाय थायो आरोना आरोबाव मा बुंदों बिथाङा नायबावनोसै जानो हागौ बुहुमाव सासेल' ओरैबायदि मानसि बिथांखौ सेक्सि माल बर'नि सानि लियन ताजा माल बिदि बुंनानै आं बुङाखै मा बुंदों सानि लियननि वाव एक्चुअली नोंथाङाथ' पर्न एडिक्टेड खा स' यु नो गासिबो पर्न स्टारफोरनि नामखौ मिथिजोबो जानांगौ सानि लियननिल' नङा आरो मा मिथियो आरो मा नाम मिथियो पर्न स्टारफोरनि बुंलाय प्लिज नोंथांमोननि आदालताव आं दिनै बरायबाय पर्न स्टार फिल्म स्टार दाउस्रि देलाय वाव थेंक इउ सो माच इमान मोजां नाम दोननायनि थाखाय माने एसेबां मोजां मुं दोननायनि थाखाय आंनि बिमा बिफायानो एसेबां मोजां मुं दोननो रोङाखै नों मोनसेल' खामानि जिबनाव बिराद मोजां मावबाय आंनि नामखौ नों बिराद मोजां दोननो रोंबायलै भाइ थेंक इउ सो माच खुलुमबाय साबायखर बाय द वे दाउस्रि देलाय ओहो आंलाय सानदोंमोन भिडिअखौ नायनाय टाइमाव सोरबा दाउस्रि देलाय बा सोरबा बेखौ माने रस्ट खालामदों होनना सानदोंमोन बाट ना एसे सिमिलारबाबो नोंथाङा आंनि लास्टआवहाय आंनि फट'खौ होनानै आंखौनो रस्ट खालामनाय जाबाय ना बाट नोंथाङा डिसक्लेमाराव होयो जे बे भिडिअखौ जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामनाय जादों इट्स नट कल्ड इन्टारटेनमेन्ट अके प्लिज वेलकाम दाउस्रि देलाय हेलौ लालु सनाव दिनैनि आदालताव गोबां खोथा रायलायगोन बिनि सिगां दिनैनि जाज मिस्टार खावब्लानिफ्राय दिनैनि आदालतखौ सालायलांनो थाखाय अर्डार बिनाय जाबाय अर्डार दिनैनि हाबाफारिया जाफुंथों दाउस्रि देलाय दिनैनि आदालताव गिबि दायानो जाबाय नोंथाङा उन्दैनिफ्रायनो तामान बैजात आरो तामान जासुलिमोन जासुलियालाय ओमफ्राय नोंहा माबा मोनसे प्रब्लेम नामा बे पपकर्नखौ बे गाइखेरनि साहाखौ आं नोंसानि न'निफ्राय खावनानै लाबोआखैथ' बा सोरखौबा आं किडनेप खालामनानै सोरखौबा आङो दानलाय बुथारलाय सुथारलाय खावनानै आं जाफैयाखै आंनि गोसो आं पपकर्न जायो अमा बेदर जायो नोंहा मा नाजानो गोनां ओहो एक्चुअलि नोंहाथ' गावनि महर मोखां अरिजिनेल महर मोखांखौ देखायनोथ' नोंहा दम गैखाया बेखायनो नोङो मोखां खोबथेनानैसो होदोंना फट'खौ बिदालाय नोंखौ नागिरनानै मोननायबा लं थं खालामनानै बुगौमोन थाफ्लियाव थाब होनजासै ओमफ्राय बे लिपस्टिक दंना आंनाव गोग्लैसोना थानाय माखासे लिपस्टिक बे लिपस्टिकखौ आं नोंनो खिथुआव आखिना हरगौमोन बेटा होमबाना मालाय जानायखौ बुंनायनि सिगां 10 बार 1000 बार सानगोन नोङो साहा लोंनो र' आं ओरैबायदि गोथाव नैथि दायानो जाबाय फोथायजाथावै सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नोंथाङा पर्न इन्डास्ट्रियाव आगान हैदो होननानै मिथिनाय मोनदों 110% नोंथाङा एकदम मोजां खोथाखौनो खोनादों मादि मिथिगोन नों इमान खोथाखौ ओहो सरि नोंथाङाथ' पर्न स्टारफोरजों लोगो मिया खलिफा सानि लिय'नि जनि सिं लोगोखाना बिसोर खिथाबायदां ना बिराद गाज्रि आं बिसोरखौ बुंखाबायमोन बड'लेण्डनि मानसिफोरखौ खोन्थानाङा होननानै बाट मा खालामनो खोन्थाना होबायलै सैमाफोरा आरो लोगोसे नोंथांनि खायफा भाइरेल जानाय भिडिअखौ
UXX वेबसाइटआव नुनाय मोनदो बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो अबेसे नोंथाङाथ' मिथिखाबायानो आरो नोंथाङाथ' नायखाबाय थायो नालाय बेफोरबायदि बुस्थुखौ बेखायनो सोरनिबा गोदानफोर आपल'ड खालामदों नामा बेखौबोथ' नोंथाङा मिथिखायो नङा होमबा बेखायनोथ' नुबाय आरो आंखौबो सानैसो लोगोफोरानो खोन्थादोंमोन जे नोंनि भिडिअखौ बिदि बिदि एक्स माबायाव होदों होननानै अके आं नोंथांमोनखौ मानियो जे नोंथांमोना बर' हारिखौ बिराद सापर्ट खालामो अबभियासलि खालामखागोन मानो होनना बुंबा आंबो खालामो आंबो सासे बर' हिसाबै ना ओमफ्राय आंनि बे गिदिर गोरोन्थि जाखाबाय आं माफबो बिखाबाय बिनि उनावबो बे बदनामखौ सोर खालामखो नोंथांमोना माखासे नोंथां गासैबो नङा दे माखासे बर' सुबुंफोरानो बेखौ आपल'ड होबाय बेयावसो मोनदों नोंथांमोना बेयावसो सोरबा आपल'ड खालामना होनायाव मोनदों स' आंथ' बेखौ आपल'ड खालामनानै लायाखै आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो 1000 टाइम्सनिबो बारा बुंबाय जानांगौ आंनि भिडिअखौ आङो जेनेबा बे आंनि पार्सनेल खोथा हा बाट स्टिल आं शेयार खालामदों जेनेबा आंनि बयफ्रेन्डजों आं रिलेशनशिपआव दंमोन बेफोरबायदि जाबाय बिनि उनावहाय बे आपल'ड खालामना होबाय अब्ला आं मा खालामबावनो ना आं मानिखाबाय बे आंनि गिदिर भुल बिनि उनावबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदि वेबसाइटआव होना होबाय बाट नोंथांमोना लाजिनांगौ गावखौनो सासे बर' हारिनि जेनेबा बर' हारिखौ जौगाहोग्रा होननानै बुंनायावहा लाजिनांगौ मानो होनना बुंबा अलरेडि मोनसे भाइरेल जाखांखाबाय बेखौ वेबसाइटआव होनो मा दरखार हा जोंनि आखायाव मोनसे भिडिअ क्लिप दं लागायना होनो ना मा होनो बे मा नंखाय होमबा ओहो लागाय बेखौथ' गासिबो मिथिखाबायानो बर' समाजावथ' 99%आनो मिथिखाबाय अब्लाबो नों बायदि माखासे गोबोरखि थानाय खर'आव गोबोरखि थानाय मानसिफोरानो बुरखांबाय थायो हाखराव गोग्लैखानाय मानसिखौ जोखारनानै बुग्लिनानै हाखराव गादबना होनो बिराद मोजां मोनोना बेटा मोनगोन र' कर्मा होननाय बुस्थुआबो दोङो कर्म जे माखौ होनो बेखौ बुजिगोन खब समावनो बुजिगोन मिथिबायना सासे गाराय जाखानायाव संख्रि सारना होनाया बेटा मोनगोन र' मस्लाखौ नोंबो अबेसे नोंथ' मोनखांखाबाय नोंनि मोनसे चेनेलाथ' बिराद ग्रथ जाबायमोन आंबो सिगाङाव नायोमोन बे टाइमावथ' आंहा इउटुब चेनेलानो गैयामोन नोंहाथ' बिराद साबसक्राइबार जाबायमोनलै मा जानाय नोंनि चेनेला मानो नोंनि चेनेला मनेटाइज ना माबा माबि जायाखैमोन मामोनथाय मिथिला मानोथो नोंनि चेनेला थैलांनाय बेनि थाखायनो मालायखौ गाज्रि बुंनायनि थाखाय मिथिबायना दाबो बुजिबावाखै नोङो आंनिख्रुइ सिगाङाव चेनेल खेवनायानो दाबो साबसक्राइबार बारायाखै माथो मालायखौ जावै मालायनि गाज्रिल' लुबैबाय थाबालाय माहाथो जानो दे जियानो जादिलिया थामथि दायानो जाहैबाय नोंथाङा निजेखौनो मुकेश आम्बानीनि फिसाजो बायदि सानना लायो आरो खान्दा ड्रेस गाननानै सेंग्राफोरनि लान्सारखौ बिरां खालामलायोनो माथो मानोथो बिरा जानो एसेबां पावारफुल ना आंथ' आरो नों बायदि रांकिं हारा गोनां मानसियाथ' बिरखोनानै बहाबा एकदमबारे पाकिस्तानावसो सहैलायलायगोन खोमा ना बेखायनो एसे मोजाङै था रागा जोंनांगौबाथाय बिर होनानै पाकिस्तान जलदब गारना दोनहैगोन मा नोंनि इउटुब चेनेल ना रस्टिं चेनेल सेस खालामना होगोन मिथिबाय मा होनदों मुकेश आम्बानीनि मुकेश आम्बानीनि फिसाजो होननानै आं माब्लाबा बुंदोंमोन जानो मालाथो खोनानाय अबेसे नों आंखौ बिराद फल' खालामो ना बेखायनो मालाबाफोर फेसबुकाव पोस्ट होदोंमोन खोमा आं फिल खालामो आं गावखौनो मुकेश आम्बानीनि फिसाजो होननानै बेयावनोथ' नोंथाङा मिथिदोंमोन ना आरो मा होनदों खान्दा ड्रेस हेलौ खान्दा ड्रेसखौ नोंसा नोमफाया बायना होआखै अबेसे सरि दे आं नोंसा नोमफानियाव थांबाय एक्चुअलि नोंसानि बिमा बिफायाबो नोंनि बेबायदि खामानिखौ मिथियोबा नोंनि इउटुबाव बेबायदि बखिनाय खामानिखौ बिदि नंथारै रस्टिं खालामनायखौ मिथिबा बिसोरबो हाय माबायदि गथ' खांफ्लांखो आङो होननानै सानगोन एक्चुअलि सरि आं रावनिबो बिमा बिफानियाव थांग्रा मानसि नङा नों दाय मावदों आं नोंखौसो बुंगोन मा होनदों आंनि खान्दा ड्रेस गाननायाव नोंहा प्रब्लेम जानांगौ जेबो गैया नोंनि मोदोमा मानखांनांगौ बेयावहाय जेबो गैया मानो होनोबा आं आंनि फैसाजों बायदों आंनि फैसाजों गानदों नोंहा जेबो राइट्स गैया बेवहाय आंनि ड्रेसखौ बुंनो आरो खान्दा ड्रेस गानो होननानै जे आं दख'ना गाना बे नङा मिथिबायना जोङो मिथियो बबे जायगायाव बबे ड्रेसखौ गाननांगौ बेखौ जों मिथिखायो बेवहाय बुंलायलायनांगौ दरखार गैया साला ट्रलल' खालामनो रोङो नोंलाय माथो गानो नों गामसा गानो जानो नोंलाय माथो एकदम वेस्टार्न ड्रेससो गानो लंपेन्टसो गानो माथो नोंलाय बर' जानानै जोंथ' दख'नाबो गानो शर्टबो गानगोन लंबो गानगोन इट्स माइ चइस नेहा मा नाममोनलाय नेहा धुपिया नामा बेखौ नुवाखै नों इट्स माइ चइस होननायगोन ना बेखौबो कन्ट्रभार्सि क्रिएट खालामलायगोन हाउ स्टुपिड मैन बे जाबाय दावस्रि देलाय बुहुमाव आइफन कम्पानिया मोनसेल' आइफन दिहुनदोंमोन बे आइफना बुहुमाव रावनावबो गैया आरो रावबो दिनैसिम बायफेरनो हायाखै बे आइफना नोंनावल' दं नोंथाङा बेसेबां गोग्गाना लायो गावखौ मा होनदों आइफननि खोथा सोरहाबा आइफन गैया बेवहाय आंना मा दाय जाखो सना दलबि आं गोसो जादों आंनि हास्थायनाय आंनि ड्रिममोन जे आं बेबायदि आइफनखौ लाथारगोन बेखायनो आं बायबाय आंनि सेभिंसनि फैसाजों स' नोंथाङा बेवहाय
नोंथांनि स्टुवा आलु नांगौ खोथा मा जाखो देलाय बुंलाय जेनेबा सोरबा लायाखै आं लादों हो नोंहा मेगन सादों नोंलाय बबे मोनसे फनखौ इउज खालामो सना दिलबि आंनि आइफन लानायखौसो मेगन सादों तो फ्रेंड जियानो जादिलिया आइफोनखौ बायो मोजांनि बाथ्रा किन्तु खायफा मानसिया एटिट्यूड खोथिनानै देखायनो थाखाय आइफोनखौ माने इउज खालाम बिखौसो माने आंहा बाङाय क्रेक जायो ना ओहो लालु सना बिदिनो आं नोंनि नामखौ लालु दोनबाय लालुआ बिराद समायगोन नोंजों औ लालु सना नों आंनि आइफन लानायखौ नुनानै आङो मिरराव बिदि सेलफि उथिनायखौ नुनानै नोंहा क्रेक जानांगौ जेबो गोनांथि गैया मिथिबायना बे आंनि गोसो आङो फनखौ आंनि फनखौ लांलाय फन मोनसे लांलाय आं मोनसे बुस्थु देखायनो आङो फनखौ बेबायदि लानानै उथियो बे मा कम्पानि दे आं मिथिबावा जिखुनु आं आइफन लाबानो जे आं बिदि फट' उथिबा बे मोनसे क्राइम जायो ह क्राइम जायो नामा बियो आंनि WhatsApp आंनि YouTube आंनि गोसो आं माबायदि फट' होनो नोंहा बेयाव बुंनांगौ मा खिथौ अरनांबाय थानांगौ मा दरखार नोंहा बायनो हायाखै नोंहा दलर जनानै नायबाय थाना मालायनि आइफन लानानै साला फट' उथिनायखौ मेगन सानो क्रेक जानो नोंलाय माने एम्फा खर'नि मा जाना लादों नोंलाय आंखौ बेबायदि नायनो बानो साला आं आइफन लानानै बिदि फट' उथिदों मादों बुरबक साला खाथियाव मोननायबा नोंखौ बिगुर सेलायनानै बानलु देनानै सोना होना मिथिबायना फेस टु फेस लोगो हमनो फै गेमस्रि दैमारिखौ अरां गेला बेलाव नङा फाय दंदोंबा बे भिडिअ'आ only एन्टारटेनमेन्टनि थाखायसो दे एन्टारटेनमेन्टनि थाखायसो सो नोंथाङा नायबाय थादोंबा दुखु मोननाङा क्रेक जायो नायफाय आं ना मोजां बुस्थु बायनोनो हायो ना आं मोजां बुस्थु नायनोनो हायो ओहो अन्थावथाव बाबु सनाया गावा गैयैखाय मालायखौ नायनो बायो माने हायो तो खायफाफोरा ओरैबायदि लेभेल देखायोना बिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनबा आइफोनखौ बायदो थिगानो किन्तु मा बेलाय बेक साइडनि कभारखौल' खोथिनांगौ माने ट्रिपल केमेरा थानायखौल' माने आंनावल' जेन आइफन दङ आरो नाय भाई आंहा उन्दैनिफ्राय मोनसे सिमां दङमोन जे आं आइफन लाथारगोन इदि होननानै आं लाबाय ओमफ्राय लाखांनानै दा आङो माने आइनायाव फट' उथिबाबो दाय जायो आरोना दा आं मा खालामनो आइफन कम्पानियानो 3 केमेरा थानाय बानायना होबायबा बेखौथ' अबभियासलि मा होनो आइनायाव फट' साफायबाथ' रिफ्लेक्सन जानानै नुखागोन होमबा आं मा आइफनखौ होमबा आङो पेन्टि गाननांगौ जाङिया गाननांगौ होमबा आङो आरो नाय भाई गुबुन केमेराजों फट'खौ खेबखागोनानो आरो आइफनखौलाय मानो खोथै बावलायनो लागा जाखोब्रा ओरै जानाय आंनावल' आइफन दङ फ्रन्ट खिजा मानो खोथिया मानसिफोरा बेक केमेराखौल' मानो खोथेयो तारमाने सिगांखै लाबाथाय माने खम दामि बायदि नुयो एन्ड्रइड बायदि नुयो इनो मेन कारना ना मा होनो मालाया फनखौ फ्रन्टथिं देखाया नोंहा बेयाव मा प्रब्लेम सोरबा मबाइलखौ खिथुथिंनिफ्राय देखायदो बिजौथिंनिफ्राय देखायदो नोंहा बेयाव मा प्रब्लेम सोरबा बिखुंखौ देखायाखै सोरबा साथिंनिखौ देखायाखै सोरबा केमेराखौ देखायदो नोंहा मा प्रब्लेम नोंहा ना नोंसोरनिबा थेका जाना थादों हो बुरबक साला मालायखौ सानैनो जि रानथिंथिं जालांबाय साला आरो पर्न एडिक्टेडथ' जि रानथिंथिं जालांबाय माबा माबि खालामनानै साला तो बस यार भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मा तो बस बिलाय साला नोंहा जुदि उन्दैनिफ्राय माबा मोनसे सिमां दङ आं बे बुस्थुखौ बायथारगोन जेनेबा जाय बुस्थुखौ नोङो बायनो हाथावथाव ना आइफन होननाय बुस्थुआथ' जोंनि थाखाय जेनेबा ओहो जिबनावबो बायनो हाया बिदिथ' बुस्थु नङा ना बुरबक साला नोंहा जुदि माखासे न'निफ्राय पकेट मानि होनायखौ जुदि नोङो सेभिं खालामना लानो रोङो आरो नोंहा जुदि पार्सेन्टेज थानानै जुदि नोङो मोजां इउनिभारसिटियाव फरायो होमबाना नोंहा अबभियासलि स्कलारशिपखौ नों बुरजा मोनगोन स' बेखौनो जुदि नों सेभिं खालामना दोननानै जुदि मोनसे आइफन बायनानै जुदि नों मिरराव फट' उथिबा बेनो नोंहा क्राइम जाबाय नामा स्टुपिड फैसा सेभिं खालामनो रोङाबा खालाम बुजिबाय बै जौ लोंनानै सिगारेट सोबनानै गारनाङा नोङो बुरबक साला जौ लोङै रानथिं जाजोब्बाय नों साला बुरबक बियार लों उदै देरगोन आं बायदि बियार लोंग्रा आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनाय समाव नोंथांमोना बेल आइकनखौ अल सिलेक्ट खालामनो दाबाव आरो मा होनदों बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनांगौ जागोन दे लोगोसे नोंनि घन्टाखौबो टां बुनानैबो होगोन दे बाराद्राय बेबायदि मालायखौ गाज्रि रस्टिं भिडिअ खालामनाङा दे सना लालु आरो बानायबा दिगदार दङ दिगदार गैयालै गोसो मथे बानायबाय था आंबो बानायबाय थागोन रिएक्सन भिडिअ स' नोंथांमोनखौ बेखिनियावनो आं दोनथ'नो होननानै सानबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो गोजोनदोंबा कमेन्ट बक्सआव एसे कमेन्ट खालामनानै बुंदो ना मा होनो जेनेबा रस्टिं भिडिअखौ आंबो बुजियो हो रस्ट माने मा आंबो बेखौ बुजियो आंबो नायो केरिमिनाटिनि भिडिअसफोरखौ केरिमिनाटियाबो माखासे मानसिफोरनि पारमिसन लानानै बानायो आरो माखासे रस्टिं खामथावना भिडिअखौ बानायो हो बेवहाय आंहाबो जेबो प्रब्लेम गैया आरो आंबो बुजिखायो रस्टिं माने मा किन्तु
आं बे भिडिअखौ मानि थाखाय रिएक्सन खालामदों होनबा आं अलरेडि बुंखाबायानो बे आंनि भुल होननानै बेनि उनावबो नोंथाङा बे भुलखौ मानो बुरखांबाय थानो दरखार जेनेबा आंखौ सान्थियै थानो होदो ना आंनि लाइफआ अलरेडि बरबाद जाखाबाय जेने तेने टाना मुनाबाबो आं माबा मोनसे खालामनानैबाबो जागासिनो माबा मोनसे खालामनानैबाबो आङो हेपि थागासिनो आरो आंनो जायनि अननाय दरखार बिसोर आंखौ अननाय होगासिनोथ' आंनो नोंनि अननायखौ नाङा आरो नों अननाय होनो हाया नों आंखौ नायनोबो बानाङाब्रा नों नोंनि खामानिखौ मावलांबाय था नों नोंनि खामानिखौ मावनानै साक्सेस जालां आइ डोन्ट हेभ एनि प्रब्लेम मिथिबाय बुरबक साला नोंखौ मोनबा नोंखौ So बे YouTube चेनेलनि अनार एबि मिक्स 9 नि अनारा जुदि नायदोंबा बेखौ गाज्रि मोननाङा जेरैहाय नोंथाङा आंखौ रस्ट खालामदों एन्टारटेनमेन्टनि थाखाय थिग बेबायदिनो आंबो रिएक्सन भिडिअ खालामदों एन्टारटेनमेन्टनि थाखाय स' आइ होप इउ गट इट ओमफ्राय नोंबो आंबो मानसिसो जिहेतु आरो जोंथ' सेम कास्टनि जोंबो बर' कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो स' एसे बुजिलायनांगौ आरोना आं बुंखाबाय जेनेबा आंहा बिदि बिएफजोंसो रिलेशनशिप दङमोन जेनेबा आंथ' सोरबा बोरायजोंथ' थाङाखैना फैसानि थाखायबा सोरजोंबा आंथ' देहा फालांगिथ' खालामाखैना स' ट्राइ टु आन्डारस्टेन्ड मैन आरो जे नों भिडिअ माखासे एटिटिउडनि खोथा बुंदों ना भाइ ना नों आंखौ लोगो मोनदों ना आं नोंखौ लोगो मोनदों ना नों आंखौ सिनायो जेनेबा प्रफेसनेलि सिनायो जेनेबा एज एन एक्ट्रिस ना जेनेबा गेमस्रि दैमारि बिदि होननानै सिनायो बाट नोंथ' आंखौ दिनैसिम लोगो मोनफेराखै नोंथ' आंजों रायज्लायनोनो मोनाखै स' नों बोरैहाय आंखौ जेनेबा जाज खालामनो हानो जेनेबा बेहा एटिटिउड दङ इग' दङ बेखायनो साननैसोनिल' जिबनखौ लानानै इसेबां दादागिरि खालामा नों जुदि दानो जुदि एक्सिडेन्ट जानानै थैयो अब्ला नोंनि बे हेट खालामनायनि मैल'आ मा थाखो बेखायनो माबा मोनसे मोजां खामानि माव बिमा बिफाखौ मोजां जाहो मिथिबाय ना मालायखौ इसेबां नायनो बानानै लाब गैया ब्र' साला बुरबक बे भिडिअ रिएक्ट खालामबाय थानानै आंहाथ' जानाया खालामोलै Saya din lagi saya